खुलुमबाय बेलासिनि गोजोन हामलायनाय जासिबा बाक्सा गेलपेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 2008 मायथाइनि 30 अक्ट'बराव बमा बेरहोनाय जाथायखौ लानानै गोजौ बिजिरसालियाव रन्जन दैमारिखौ दिनै साजा होनाय फोसावगोन। बाक्सा बरमायाव बर'फोरनि बाथौ फुजा, धोरोम सोलायग्राफोरा सियान। बागदुवार हालामारि बर' रेबग्रा जुथुमनि बानजायनायाव खन्थाइनि आद्दा हाबाफारि। धमधमा राङाफालियावबो बर'फोरनि बाथौ फुजा, धोरोमनि मुङाव जुवा दाहो। बाक्सानि हाथरखि फरायसालि सालबारियाव 13थि बोसोरारि फोरबो फालिथाय। बरकुसिजारावबो बाथौ सान फालिथाय। अदालगुरिनि एसपायर जुनियर कलेजावबो बाथौ फोरबो सान फालिथाय। बाक्सा जिल्लानि रुपहि बाथौ सान फालिथाय। बिजनी जिल्ला बाथौ गौथुमनि बानजायनायाव बाथौ सान फालिथाय। बाथौ आश्रम फरायसालि खैराबारियावबो बाथौ फोरबो खुंदों। मसलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय मेधाघाट आनसलिकआवबो बाथौ फोरबो फालिथाय। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। 2008 मायथाइनि 30 अक्ट'बराव बमा बेरहोनाय जाथायखौ लानानै गोजौ बिजिरसालियाव रन्जन दैमारिखौ दिनै साजा होनाय फोसावगोन। बिथांजों लोगोसे आरो सा 13 एनडिएफनि सोद्रोमाखौबो फास्ट ट्रेक सिबिआइ बिजिरसालियाव साजा होनायखौ फोसावगोन। बेनि सोमोन्दै एबसुनि बाथ्रा दान्थे नेहाथारिया मा बुङो फैनायदोनि। सिबिआइआ एनडिएफबिनि चिफ थामहिनबा चेयारमेन बिथां रन्जन दैमारिखौ दायनिगिरि फोसावबाय। मोनसे स्पेशल कर्टनि गेजेरजों बिथांखौ फोसावनाय जादों। आरो जोङो बेखौनो बुंगोन जे केबल आसामाव एनडिएफबिआल' हिंसाखौ खालामाखैमोन। हिंसाखौ आसामाव आलफायाबो खालामदों बा गुबुन गुबुन एक्सट्रिमिस्ट ग्रुपफोराबो खालामदोंमोन। आयेना बयनिबो थाखाय समान जानांगौ। दिनै 15 आगस्टआव धेमाजियाव बमा होनानै बुथारनायफोरनि आयेना मा जागोन? दिनै नागालेण्डआव एनएसएआ मा खालामदों? बिथांमोना मानसि बुथाराखै नामा? बिथांमोना बमा होआखै नामा? जेरावबो जादों। नाथाय केबल बर'फोरनि थाखायल' मानो टारगेट जायो? दिनै हिरा सरनियाखौबो एरेस्ट खालामनांगौ। दिनै बिथाङाबो जेलाव थानांगौ। बिथांनि थाखायबो मोनसे आयेनारि हेफाजाबजों बिथांखौबो साजा होनायखौ जों दाबि दैखाङो। बाक्सा बरमायावबो बर'फोरनि बाथौ फुजा, धोरोम सोलायग्राफोरा सियान। बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन जायगाजों लोगोसे बरमा बाक्सायावबो बाथौ फुजा फालिनाय जायो। बरमा भगपुर सेनं कमल नगर गामियाव 5थि बोसोरारि बाथौ फुजा फालिथायखौ सानसेनि हाबाफारिजों फालिदों। फुंबिलिनि 8:30 रिंगायाव फुजानि गाहाय दरखं बेखेवो दरंगाजुलि बियाबनि एमसिएलए बिजि गोरा नार्जारिया। दरखं बेखेवनाय बिबुंथियाव बिथाङा बुङो दि बाथौ धोरोमा बर'फोरनि गुदि धोरोम। बर'फोरनि सिनायथियानो बाथौजों लोब्बा जानानै दङ। जोंनि बे धोरोमखौ मुलुगनि बिखायाव सिनायथि होनो थाखाय सिगांना फैनो थाखाय बयखौबो खावलायो नार्जारि बिथाङा। बाथि गोथार बाथौ सानथार फोरबो फालिनाय दिनैनि बे गेट हाबाफारियाव गोसोखांनानै सिबिजाथाव जोंनि बर'फोरनि अनजाथाव जिउ। बेनि उनावनो बाथौ धोरोमनि फिरफिला बिरहोयो गुदि बाथौ गौथुमनि आफादगिरि समिन बसुमतारिया। फुंनि 9:30 रिंगायाव गोथैसि बावनाय आलारि बाथि सावो आजिरा मोननाय फोरोंगिरि उमेश बसुमतारिया। जि रिंगानिफ्राय आर'जा जागायो। 12 रिंगायाव बाथौ धोरोमनि सायाव बिबुंथि लाखियो गबर्धना खारिजा बिजनीनि जुनु सरगियारि बिथाङा बिबुंथियाव बुङो दि बर'फोरनि बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो हारिखौ फोथांना लाखिनो हागोन। गावनि धोरोमाव थानानै आर'ज गाबनानै गोजोननाय मोननाय बादि गोजोननायखौ जेरावबो मोननाय नङा। धोरोम सोलायग्राफोरा सियान होना गोख्रों रावजों फिन जाथायखौ फोरमायो। बर'फोरखौ गावनि बाथौ धोरोमनि नेमफोरखौ गनायनानै सोलिनो थाखाय खावलायो। बरमा जौसिन फरायसालिनि बारग' फोरोंगिरि नरेन बर'खौ भगपुर सेनं कमल नोगोर बाथौ आफादा मान बावो। बर्मानिफ्राय खौरांगिरि दिलीप बर'।
बागदुवार हालामारि बर' रेबग्रा जुथुमनि बानजायनायाव खन्थाइनि आड्डा हाबाफारि बागदुवार हालामारि बर' रेबग्रा जुथुमनि बानजायनायाव खन्थाइनि आड्डाखौ सानसेनि थुनलाइयारि हाबाफारिजों खुंनाय जायो। बिजनी टेङाबारि भवनाव खुंजानाय बे मेहेरगोनां हाबाफारियावनो बेंगलनि सिफुं एलबामखौ बेखेवनानै होयो। बेंगलनि सिफुं एलबामखौ बेखेवनानै होयो बर' राइटार्स एकाडेमिनि आफादगिरि राजेन बसुमतारी बिथाङा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा। दमदमा राङाफालियावबो बर'फोरनि बाथौ फुजा धोरोमनि मुङाव जुवा दाहो नलबारि जिल्लानि गुबुन गुबुन जायगाजों लोगोसे राङाफालि दमदमायावबो बाथौ फुजा फालिनाय जायो। राङाफालि दमदमा गामियाव 46थि बोसोरारि बाथौ फुजा फालिथायखौ सानथामनि हाबाफारिजों फालिदों। फुंबिलिनि 8:30 रिंगायाव फुजानि गाहाय दरखं बेखेवो एबसुनि बाथ्रा दान्थे नेहाथारि दिपज्योति कसारिया। दरखं बेखेवनाय बिबुंथियाव बिथाङा बुङो दि बाथौ धोरोमा बर'फोरनि गुदि धोरोम धोरोमनि मुङाव जुवा होनो नाङा। बेयाव जोङो गोरबोजों गनायनो हानांगोन गोरबो बिखाजों जों सिबिनो हानांगोन। जों जेसेबांखि गिदिर गिदिर मेला बानाया मानो जोंनि गोरबो बिखायाव जुदि इसोरनि फारसे जुदि फोथायनाय गैयाब्ला इसोरखौ जुदि जों फोथायाबा जोंहा धोरोम सिबिनायनि जेबो ओंथि थानाय नङा। बेनि उनावनो गंनै गामिनि बाथौ धोरोमनि फिरफिला बिरहोयो राङाफालि बाथौ फोरबो आफादनि आफादगिरि सनान्त बर'जों लोगोसे बलेन बर' बिथांमोना। फुंबिलिनि 9:30 रिंगायाव गोथैसि बावनाय आलारि बाथि सावो नलबारि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि रमेन बसुमतारीया। 10 रिंगानिफ्राय आर'जा जागायो। बेलासि 12 रिंगायाव खेराइ मोसानाय जायो। मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव गाहाय जौसां बेखेवो 10 नं सताइबारि गाव पन्चायतनि आफादगिरि बिपुल पाटवारिया। मोनाबिलिनि 8 रिंगायाव रुंसारि लक्ष्मण सान हाग्रारि गोसोखांथि हारिमु मोनाबिलिखौ बेखेवो राङाफालि एमबि स्कुलनि गाहाय फोरोंगिरि अरुण दास बिथाङा। যিসকলে ओंकार ध्वनि শুদ্ধ ৰূপত উচ্চাৰণ কৰিব পাৰে ভজনা কৰিব পাৰে বন্দনা কৰিব পাৰে তেওঁ ইহকাল আৰু পৰকালৰ মুক্তি পায়। बेनि उनावनो हारिमु मोनाबिलिया जागायो। हारिमु मोनाबिलियाव हांख्रायनानै लाबोजानाय कालार्स टिभिनि राइजिं स्टार निकिता बर' आरो मेथाइगिरि राजु जाराखौ बरायनाय उनावनो निकिता बर'आ मेथाइ रोजाबनानै हारिमुजिबि रायजो राजाफोरखौ गोजोन होयो। राजु जारायाबो हारिमु मोनाबिलियाव बायदि रोखोमनि मेथाइ रोजाबनानै मेहेर गोनां खालामफैयो। दमदमा राङाफालिनिफ्राय सनान्त बर'। मैया 29 जानुवारि मागो दाननि नैथि मंगलबाराव मुसलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय मेदाघाट आन्सलिकजों खुंजानाय खुंगा 17थि बाथौ फोरबोआ गं 22 गामिनि बानजायनायाव खुंफुंजायो। बे फोरबोजों लोब्बा लाखिनानै मेदाघाट दखरानि सिङाव थानाय बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि हरखाब बुंनाय बादायलायनाय हाबाफारिखौ लानायजों लोगोसे बाथौ गुदियाव आरज गाबनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। मेदाघाटनि बे बाथौ सान फालिथायनि मोननैसो नुथायफोरा ओरैबायदि। बाक्सानिफ्राय देरहाग्रा बसुमतारी। अदालगुरिनि एस्पायर जुनियर कलेजावबो बाथौ फोरबो सान फालिथाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय एस्पायर जुनियर कलेज अदालगुरियाव सानसेनि हाबाफारिजों मैया गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै खुंनाय जायो। हाबाफारिखौ सामलायलाङो कलेजनि गोरायुं मैहुरसा बर' बिथाङा। फरायसालिमानि गासै फरायसा बिबुंगोरा आरो मावख'आरि मावदांसा बिथांमोना बाहागो लानायजों लोगोसे आरज गाबनाय हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो होनना एस्पायर जुनियर कलेज अदालगुरिनिफ्राय खौरां दैथायहरदों मैहुरसा बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बाथौ आश्रम फरायसालि खैराबारियाबो बाथौ फोरबो खुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि गामिनि बाथौ आश्रम फरायसालियावबो गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै मैया खुंगा 3थि बाथौ फोरबो फालिथायखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै नैथि बिसान खुगालाइसि बाथौ सावखौ बेखेवनाय जायो। जोबोद ओंथि गोनां हाबाफारिनि खायसे नुथायफोरा एरैबायदि। बे रादाबखौ दैथायहरदों खैराबारिनिफ्राय। बिजनी जिल्ला बाथौ गौथुमनि बानजायनायाव बाथौ सान फालिथाय। दुलाराय आसाम नाङैनो खुंजानाय नैथि मंगलबार बाथौ सान फालिथायखौ बिजनी जिल्ला बाथौ गौथुमनि बानजायनायाव मैया सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। खुंजानाय बाथौ फोरबो फालिथायनि मोनसे नुथाया ओरैबायदि। बुहुमाव जेब्ला गुलाय गुजाय जायो
बेखौ दबथायनो थाखाय मोननै रोखोमनि बेयाव जोंनि बुहुमाव दैथायहरो होनना बुङो। बेवहाय इसोरा मोनसे रोखोमा जाहैबाय गावनो अवतार लायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिजनीनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा। बाक्सा जिल्लानि रुपहि बाथौ सान फालिथाय। बाक्सा जिल्लानि रुपहि बाथौ थानसालियाव गोथार नैथि मंगलबार सानखौ सानसेनि हाबाफारि लानानै मैया बाथौ धोरोम सिबिनाय हाबाफारि लानाय जायो। सैथो बारनाय बेबादि अगेन खामानि मावनायखायलायनो आनान गसाया मोनसिं सिं बोरायखौ अबतार पुरुष हिसाबै बे बुहुमाव थिनहरग्रोदोंमोन जाहैबाय। मोनसिं सिं बोरायानो फैनानै बै आवसारि अनागारि लम्पटफोरनि बिसारखौ खुंफैदोंमोन जाहैबाय। बर' हारिनि आंगो बाथौ धोरोमखौ नैथि मंगलबारजों लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि समाव बाथौ सिबियारिफोरा लैहोर लैहोर फैनानै बावथौ मुवा लानानै बाथौ सिबिफैनायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाथौ धोरोमनि गियान मोननो हाग्रा बाथौ धोरोम बिजाबबो फरायनाय जायो। बाथौ धोरोम बिजाब फरायनाय जोबनायनि उनावनो बाथौ धोरोमनि सायाव गिरिधर बसुमतारी बिथाङा बिबुंथि लाखिनानै नुजाथिनाय रायजो राजाफोरनो गोथौ गियान होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। नैथि मंगलबारखौ लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्लानि बरगाव गामियाव बाथौनि फिरफिला आबिर होनाय जायो आरो लोगोसे बाथौ धोरोमखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रुपहिनिफ्राय मनिल दैमारी बिथाङा। बरकुसिझाराव बाथौ सान फालिथाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरकुसिझारावबो सानसेनि हाबाफारिजों बाथौ फोरबो सान फालिथाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। फालिथायनि मोननैसो नुथायफोरा ओरैबादि। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सानिफ्राय बिरखां बसुमतारी बिथाङा। बाक्सानि हाथरखि फरायसालि सालबारियाव 13थि बोसोरारि फोरबो फालिथाय। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय हाथरखि फरायसालियाव थांनाय 28 जानुवारि खालाराव सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों बोसोरारि फोरबो फालिथाय मेहेरगोनाङै जाफुङो। सानसेनि गोग्गोम हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन एबसुनि लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारि। लोगोसे माननि आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन गलाघाट जिल्लानि बड' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि नीलकान्त बर' आरो बाक्सा जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि उमेश दैमारी बिथांमोना। बे हाबाफारियावनो 2018 मायथाइयाव जानाय बायदिसिना गेलेमु बादायलायनायाव देरहानायफोरनो बान्था राननाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। जोंनि फरायसालियाव जेंना गैया होनबाथाय गोरोन्थि जागोन। गासैबो फरायसालियावनो जेंना थायो। गुबुन फरायसालियाव जेरै जेंना दं बेबायदिनो। साबसिन गेलेगिरि हौवा अमित बर', साबसिन गेलेगिरि हिन्जाव सुमित गयारी, साबसिन जोथोनगिरि हौवा सान्थाला नार्जारि, साबसिन जोथोनगिरि आइजो अनिला बसुमतारी, बेस्ट हेन्ड राइटिं बयज अमित बसुमतारी, बेस्ट हेन्ड राइटिं गर्ल निजु गयारी, बेस्ट एप्लिकेशन मेरि स्वर्गियारी, बांसिन जौखोन्दो मोननाय शुभम बर' थाखो 10, निजु गयारी थाखो 8 बिथांमोना देरहानो हादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सालबारिनिफ्राय सुजित बर' बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।